6 communities in the state प्रतिवेदनखौ सदनाव दाखिल करिल। गुड इवनिं लोगोफोर नैबे निजोम मोनाबिलि समाव नोंथांमोननि गेजेराव जितु मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामबाय थादोंमोन बेखौ अलरेडि दिनै आसाम एसेम्ब्लि जितु जोबथा दिनै सान जोबथा हराव दिनै बे आसाम एसेम्ब्लियाव जाय मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामनाय बेखौ आसामनि जितु एसेम्ब्लियाव बेखौ अलरेडि एप्रुभ खालामबाय। दा नैबे आपडेटखौ नोंथांमोननो होनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। तो जेसांखिनि जोंनि बर' फरायसा आफाद सिसिटुआ नाजानाय बे माने खाथियासै होननानै सानजायो आरो गोबां दिनैनि गेजेराव गोबां थासारि जाबाय बा जोंनि बिटिसि सेक्रेटारियावबो माने बुफाय बुसि बिटिसि सेक्रेटारिखौ माने नुकसान खालामनाय जाबाय। मानि थाखाय जाखो बे जाथाया मानि थाखाय जानांगौ जाखो हाजासे नाजासेयावबो दिनै गावनि जितु खहा जानो गोनां जितु बाध्य बेखौ दिनै खोमाना लानांबाय। दा नैबे बुस्थुआ माने जोंनि गेजेराव दा थासारिया सफैबाय आरो अलरेडि नैबे जितु मोनद' हारिनि एसटि होनांगौनि जितु आसामनिफ्राय जितु एप्रुभ होनांगौ बे एप्रुभआ अलरेडि कमप्लिट जाबाय। दा बेखौ आसामनिफ्राय डाइरेक्ट बा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टसिम दैथायहरनायनि जेसांखिनि प्रसेस एप्रुभनि जेसांखिनि प्रसेस बे अलरेडि कमप्लिट जाबाय। दा बेखौ नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिप होनाय अलरेडि दिनैनि बे आसामनि सदनाव बेखौ माने फाइनाल खालामनाय जाबाय आरो। Report of the committee of group of ministers to examine and suggest on the different aspects of reservation of 6 communities in the state प्रतिवेदनखौ सदनाव दाखिल करिल। थारैनो बुजिबाय नोंथांमोना बेवहाय एबसु नाजादोंमोन सिसिटुआ नाजादोंमोन बर' फरायसाफोर जेसांखिनि स्टुडेन्टफोर दंमोन बिथांमोनाबो नाजादोंमोन गोरोब नाजासेयावबो दिनै नाथाय बेखौ हायाखिसै। नाथाय दिनै एसे गोरोन्थिया जाहैबाय जोंनि काउन्सिल सरकारा जुदि जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ जुदि एनअसि हरामोनब्ला बेवहाय मोनसे आखा दंमोन जे बेखौ केन्सेल खालामोनब्ला मोनसे आफसुस दंमोन जे जोंनि बिटिसिनिफ्राय बिथांमोनखौ 6 कमिटिनि थाखाय जेबो माने बिथांमोननि सायाव नो अबजेक्सन जुदि सार्टिफिकेट हरामोनबा मोनसे अबजेक्सन थागौमोन बा बिटिसिआव जों हरनो हागोन ना हाया बिटिसिनि जितु गभर्नमेन्टआ बेखौ गनायगोन ना गनाया बे मोनसे अबजेक्सना थागौमोन। नाथाय बेखौ नो अबजेक्सन खालामनानै जोंनि बिटिसि काउन्सिला अलरेडि हरनानै दोनबाय बेखौ माने राहा गैयै बायदि जाना थाबाय आरो। दा नोंथांमोना बुजिखाबाय दिनै अलरेडि आसाम एसेम्ब्लियाव 6 कमिउनिटिनो माने ट्राइबेल खालामनो थाखाय बा एसटि होनायनि जितु मर्यादा बेखौ मा एप्रुभ खालामनानै लाबाय आरो बेखौ गनायनानै लाबाय। दा बेनोसै बे ससे आपडेटखौनो आं नोंथांमोननो होबाय। नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव थांना कमेन्ट फोरमायदो।